बेयावहाय उदां मोनसे दुब्लि गेजेरावहाय दायो दैज्लां बोथोरनि सम अब्लाबाबो बे गेजेरावहाय जोंफ्रा सांतालिफोरनि हाबा जागासिनो दङ बेयावहाय माने हाबा जानायनि सिगां बिसोरनिया मोनसे जायगायावहाय मोसाहैग्रोयो आरोना बेयावहाय फुजाबो होनाय जागासिनो दङ बिथांमोना माने दा बेखौ फुजाखौ फोजोबनायनि उनावसो माने बिया न'खराव थांनाय जागोन आरोना बियात आइसि नेকি नासानाय किय नाचिब লাগে বাইদেউ আপোনালোকে বিয়াত আহিছে কোনটো গাঁৱৰ পৰা আহিছে আপোনালোকে হা একৰা জুলি হা নাগৰি জুলি আপোনালোকৰ কুৰ্মা হয় আৰু আপোনাৰ বইনিৰ বিয়া তেনেহ'লে আজি বহুত মানে নাচা গানা খোৱা বোৱা হ'ব আপোনালোকে তাতে এতিয়া যাবি নে নাই এতিয়া নাযাব না दे थैंक यू बेयावहाय हाबा जादों सावतालफोरनि आरोना सावतालि भाइफोरनि बिथांमोननि हाबाया माने न'खराव थांनायनि सिगां मोनसे उदां जायगायावहाय बिसोरो फुजा होग्रोयो आरो फुजा होनायनि उनावसो माने हाबानि न'आव थांनाय जायो बे हिसाबै आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ आं थांगासिनो दङ बेयावहाय मोसादों आरोना नै हाबा थांनायनि सिगां जोङो biar karone puja di sana itu biar orang kita jabo na puja hekot bisa jabo kene lagi saya itu lagi saya biar tu kita ase আজি আছে কেইটাত হ'ব বিয়াটো কেইটাত হ'ব বিয়া ইয়াতে মানে আপোনালোকে কি কৰিব আহিছে ইয়াতে কি কৰিব আহিছে হা কাম আছে মানে পূজা দি আছে আৰু বিয়াৰ बिसोरनि नियम खान्थि सोलिलाङो गासैबो बेवहाय फुजाखौ होखांबाय बिसोरो बे फुजाखौ होखांनायनि उनावनो माने दायो हाबानि न'खराव थांनाय जागोन आरोना नै बेबायदि बिसोरो बे नियम नितिखौ माने परम्परा बिसोरनि सिगांनिफ्रायनो जाबोनाय आरोना नै बिदिनो सेंग्राफ्रा दोङो आपनि नासानाय नेকি हा नासानाय बिदि आरो सिबो बाजिबा ढोलटु मारिबा লাগিছিল